गुवाहाटीनि बरबारियाव बर'फोरनि न' सिफायना होखारजानाय जायगायाव थांनानै माखासे दैदेनगिरिफोरा गाफा होयोल' बेखौ माबोरै समाधान खालामनांगौ बेखौ सानफेरा आरो बेनि बाथ्रा बुंफेरा। बे बाथ्राखौ बुंदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा। फानेरि बियाबनि सिङाव थानाय उत्तर नावबादायाव गुन उत्सव सोलिबाय थानायाव दिथागिरि हिसाबै फरायसालियाव हाबनानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा नायगिदिंदों। लोगोसे गोबां फरायसालिफोरावबो हाबनानै गोजोन गैयैखौ फोरमायदों बिथाङा। गुवाहाटी बरबारिनि जाथायखौ लानानै सानैसो मानसिया जायगायाव थांना दैदेनगिरिफोरखौ रायनोल' रोंगौ, नाथाय बिनि समाधाननि थाखाय दैदेनगिरिफोरजों सावराया। बरबारिनि जाथायखौ लानानैनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिश्वजित दैमारी खौसेयै सावरायलायनाय जागासिनो होननानैबो फोरमायदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा। नाय एबेक्सनाथ' बे सरकारि भाबै बायदिसिना जाहोनाव खालामदों, अकल बर'फोरखौल' खालामनाय नङा, गुबुनफोरखौबो खालामदों आरो बेलेग बेलेग थावनिफ्रावबो खालामगासिनो दङ। गतिके जायफोरनि सायाव एबेक्सना जादों बे हठात करि जानायाव गोबां खथि आरो थांनानै थानायनि लामायानो गैयै बायदि जायो, बेथ' स्वाभाबिक गासिबो बिथिङाव आरोखि। गतिके बेखौबो जोङो गनायनानै लानांगोन, नाथाय बे एबेक्सनानो गासिबो जेंनानि समाधान जानो हाया। गतिके गोबां बोसोर बिसोरो बेवहाय जिउ खुंदोंमोन, बिसोरहा अल्टारनेटिभ लामा गैया, ओंखायनो बिसोरनि थाखायबो थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसे राहा गभर्नमेन्टआ रिहेबिलिटेसननि राहाखौ खालामनांगोन। ओंखायनो बे बेलायाव अलरेडि सावरायबाय थानाय जादों आरो जोंनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा अलरेडि बुंदों, फोसावदों जे बिथांमोननि थाखाय जिखुनु जायगायावनो रिहेबिलिटेसन खालामनाय जागोन, नाथाय बिथांमोनहा माने एप्लाइ खालामबानो जाबाय जे बे हिसाबै बिसोर एफेक्टेड जानायफोरखौ माने बेवहाय हानि सोलाय हा होनायनि राहा लागोन आरो जिफोर हायाव एबेक्सन जादों बेयाव गभर्नमेन्टआ माखासे एंगार हायि जाहोननि थाखाय खालामनो गोनां जादों। गतिके जिहेतु खावलायबाबो रावबो मानिया नालाय, ओंखायनो एबेक्सना जायो। ओंखायनो दा एबेक्सन जादोंब्लाबो अलरेडि बेनि बेलायाव बुंखाबाय जे बिनि सोलाय हा होगोन आरो दा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मन्त्रि बिथांमोनहा रायलायगोन। अलरेडि माने गिबि मन्त्रि बिथाङा दायित्व होदों। गतिके आं सानो बे जेंनाया थाबैनो जोबगोन बेफोरो, आरो बायदिसिना कारनाव एबेक्सना जाबाय थागोन, बे बर'नाव होननानैल' नङा। नाथाय बेफोर बाथ्राफोरखौ जों बायह्रायाव बायदिसिना समाल'सना खालामबाय थायाजासे राइट अथरिटिया सोर बिसोरजों थांनानै बिथांमोना रायलायनांगौ। दा जोंनि बर'आव गोबां नेताखौ नुयो खालि गाबहैयोल' बिसोरजों थांनानै, नाथाय बिसोरनि बाथ्राखौ लानानै राइटि माने रायोल' जायखौ मोनो, खिन्थु बे जायखौ रायदों दायित्व लानांगौ होननानै सानदों बेनाव थांनानै मोजाङै मा खालामाबा मोजां जायो बेफोरखौ साजेसन हैया। नाथाय अलरेडि बेफोरखौ रायलायनानै गभर्नमेन्टआ दिनै डिसिसन लानानै दङ, नाथाय बुंदों मा जे मा नांगौ, बबे जायगायाव हाखौ नांगौ बेखौ नाथाय बुंहैनांगोन। नाथाय जायफ्रा बेयाव थांनानै बिसोरजों दुखु जाहैफाबाय थायो, बिसोर मालाबाबो बिसोरनि थाखाय थांनानै हा होनांगौनि मा होनांगौनि जिखिनि एप्लिकेसन नांगौ माबा मोनसे नांगौ बेखौ रायलायहैया। ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो, जों जेरावबो गरम जानो नाङा, जोङो समाधान खालामना होनांगौ। बे मानसिफोरखौ जों अनदों, गतिके बिसोरनि थांनानै थानायनि राहा जानांगौ आरो बिसोरनि थांनायनि राहाया जानांगौब्ला गाव हायोब्लाथ' गाव खालामनांगौ, गाव हायाब्ला जोंहा अथरिटि दं, अथरिटियाव थांनानै मोजाङै सावरायहैनांगौ, गाव नुनायखौ बुंहैनांगौ, गाव लुबैनायखौ बुंहैनांगौ आरो बिसोर लुबैनायखौ बुंहैनांगौ। होमब्लानो जोंनि बेफोरबायदि माने एफेक्टेड जानाय मानसिफ्रा इयुनाव मोजाङै थांनानै थानायनि लामाखौ मोनफिनगोन। बे एखे जाथाय एप्लिकेसनखौ लानानै मैया गर्जना बुंदों जिहेतु बर'निनो माखासे नेता दङ, जेरै प्रमद बर', बिश्वजित दैमारी, एमएलए बायदि बायदि दङ, बिथांमोना खेबसेबो थांनानै बै जायगासिम खबर लाहैयाखै होननानै माखासे खोथा बुंगासिनो दं। ना खबर लानानै गाबहैनायल'जों जाया, बिथांमोना दि गाबहैदों थांनानै मा खालामदों, गाबनायानो खारन नङा। प्रमद बर' बिथां दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, जों बयबो जोंथ' गिबि मन्थ्रिजों माजों रायलायगासिनो दं जे बे बुस्थुआ माबा मोनसे राहा लायाब्ला बिसोरनि थांनानै थानाया गोब्राब जागोन। माखासे बाथ्रायाव जाहैबाय नोङो दिनै जायफोर मन्थ्रि जादों मा जादों, बे मानसिफ्रा माने बेफ्राव माने थांबाय थानायनि समायाबो बबाव बा बिनि थाखाय बर' हारिनि आफादफोर दं, बर' हारिनि माने गोबां दैदेनगिरि दं, जाय बिथांमोना गावसोरनो थांदों। थांखांनानै बिथांमोना गावसोरो मानगोनां इउजि ब्रह्मनि खाथियावथ' थांनांगौमोन बिसिनि बाथ्राखौ लानानै, मानगोनां प्रमद बर' बिथांनि खाथियावथ' थांनांगौमोन बिसिनि बाथ्राखौ लानानै, नाथाय बेयाव थाङालासिनो बिसोरखौल' दुखुआव गोलैनायखौ बांद्राय निरासा खामहैनाया जेरावबो जेबो खामाखसै, जेबो जाला, जोबस्रांसिगोन। आङो दिनै गुन उत्सवआव गावनि समस्थियाव फैनानै नायदिंफैदोंमोन, नाथाय खोब निराशजनक। थाखो 4 थाखो 5नि
फरायसा फरायसुलिफ्राबो बानान जथायनानै फरायनो रोङै आङो मोन्दों आरो थाखो 8 सिमबो आङो गोबां फरायसाफोरखौ बानानखौनो फरायनो रोङै नुनो मोन्दों जुदि बिदि जायोब्ला जोङो माब्ला बिसोरखौ माने फरायबिलाइ एबा साबजेक्टनि सायाव जों माला फोरोंनो जुदि बानानखौनो जथायनानै फरायनो हायाबा बे फरायसाफ्रा फरायसुलिफ्रा बोरैहाय बिसोरो न'आव बिजाबखौ फरायनो गतिके बे मोनसे खोब साननो गोनां बाथ्रा ओंखायनो आं दिनै फोरोंगिरिफोरखौ खावलायदों आं दिनै जि बेवहाय एमइ स्कुलाव फैदों आं बिथांमोनखौ खावलायदों जे 1 दान 2 दानसोखौ खालि बोरैहाय फराखौ फरायनो हायो माने बोरै हांखोखौ जथायनानै फरायनो हायो बेखौनो फोरोंनांगौ नांगौब्ला बोसोरारि जिथु आनजादानो जा बा जिथु एभुलेसन खालामनानै बिसोरखौ पास खालामनाय जायो बेवहाय नांगौबा 15 नम्बर 20 नम्बरल' मोनाथों माने 50 60 70 मोननायनि थाखाय दा आरो माने बेलेग जेबो राहा लानो नाङा फरायनो रोङैखौ फरायनो रोंनायनि थाखाय राहा लाग्रोयोबा मोजां अब्ला बिसोरो फैगौ थाखोनिफ्राय मोजाङै पिकआप लानो हागोन गतिके बेफोरबायदि गोनांथि दं बेनिफ्राय जोंनि सोलोंथाइ बिफानाबो नायनांगोन जे दिनै जिफोर बे गुणोत्सबनि दारै रिपर्ट मोनगोन बे रिपर्टखौ बेस खालामनानै जाहाथे बिनि सायाव माने नांगौ रोखोमनि राहाखौ लायो जायजों जों बेखौ एसेब्लाबो सोलायनाय आरो दावगानाय लाबोनो हायो माने सोलोंथाइनि बिथिङाव फरायसालिफोरनि माने जोंनि फरायसाफोरखौ फरायनायनि बिथिङाव बेखौ लानांगोन जायफोरखौ एक्सटार्नेल हरदों आं सानो बिथांमोनखौ सम्पूर्ण बे स्कुलावनो पार्मानेन्ट दायित्व होयोब्ला एबाराव खेबसे जितु फैदों नेक्स्ट बाराव फैबावोब्ला बिथाङा आइडिया मोनगोन जे बेवहाय बेसेबां माने मा होनो फोसाबनाय जाखो आरो बेसेबां बेवहाय एसे सोलायनाय फैखो अब्ला बेबायदि इनिशिएटिभ लालांबाय थायोब्ला आरो एक्सटार्नेलफ्रा जुदि फोरोंगिरि आरो माने अफिसारफोरजों मोनसे गेजेराव कोअर्डिनेसन खालामनानै जुदि फरायसालिफ्राव नांगौ रोखोमनि राहाखौ बानायनानै होलांबाय थायोब्ला आं सानो जि थांखिजों गुणोत्सबखौ खालामदों बेखौ मोगथाङाव जों मावफुंनो हागोन गतिके बिथांमोनहा खामानियानो बिथांमोनहा बेनोल' माने थांबाय सेन्टिमेन्ट देखायहैबाय मिडियायाव बुंबाय बेवहायनो बिथांमोननि दायित्वआ जोब्बाय गतिके बे बिथांमोननि खामानि नाथाय जोंनि खामानिया जाहैबाय सलिउसन समाधान बोरैहाय बिसोरखौ थिग खालामनानै होफिननो हागोन आरो बेखौ बिसोरनाव थांनानै गाबहैनानै बिसोरखौ सोरखौबा रायै बुंहैबानो बे समस्या समाधान जाया जों बोरैहाय समाधान खालामनो जायखौ रायदों बेनो अथ'रिटि नङा होमबा नों गिबि मन्थ्रिखौ रायदों गिबि मन्थ्रियानो खालामना होनांगोन ओंखायनो गिबि मन्थ्रिनाव थांनानै जोङो बुजायहैनांगोन जायफोर बर'नि दैदेनगिरि होननानै गावहा दायित्व दोंनानै दिनै बे जायगायाव थांदों बिसोरखौ लोगो मोनहैदों बिथांमोननि दायित्वआ जाहैबाय बिथांमोननि बाथ्राखौ लानानै बिथांमोना चिफ मिनिस्टारनाव थांनांगौ हायाब्ला जोंनि मानगोनां मन्थ्रिफोरनि खाथियाव थांनांगौ आरो हायाब्ला जोंनि बड'लेण्डनि चिफनि खाथियाव थांनांगौ गतिके मा खालामनांगौ बेखौ खालामबोगासिनो दं आगोलनिफ्रायनो दस्रा इलेक्सन जानायफ्राबो खालामबोगासिनो दं दाबो खालामगासिनो दं आरो दा चिफ मिनिस्टारा बुंबाय जिहेतु बिसोरो दिनै मोनसे अलखदाव गोलैनानै दं ओंखायनो माबायदि खालामबा मोजां जायो बेखौनो दा दुलाराय बर' फरायसा आफादजों आरो माने गभर्नमेन्टनि प्रतिनिधि हिसाबै मानगोनां रनज पेगु आरो मानगोनां इउजि ब्रह्म बिथांखौ दायित्व होबाय गतिके बिथांमोना सावरायलायनानै दा बिसिनि राहाखौ लासिगोन नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700202613391101
536360 70020261133 91015363660